गिबियावनो आंनि बाथौ इउनिभार्सिटिनि नायगिरि साफ्रोमखौबो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायथि बावहरनायजों लोगोसे फिन खेनसे आंनि इउटुब चेनेलाव बरायना लाहरगोनां जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दाख्लैसो जोंहा आदानि गोथार जुलि जानानै थांबाय। बेवहाय माने माखासे गावनि बर' हारिनि नेमखान्थिजों जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों माने बेवहाय माखासे नेमखान्थिखौ लानानै माने बाजै गोदानखौ लाना फैनाय जादों। बेवहाय माने बिबान बाननानै बा बिबान खानानै लांनाय जादों। सारा जिबनाव माने आङो जिंदगी बिबान बानफेरनो मोनाखैमोन। दाख्लै आदानि हाबायाव बाननो मोनबाय, जोबोद गोजोननाय मोन्दों, जोबोद मोजांबो नांदों। माने गावनि हारिमुजोंनो माने गावनि हारिनि माखासे नेमखान्थिजों माने लाना फैनाय जादों। दानियाथ' माने बेफोरबायदिखौ नुनो बिराद खमसै नालाय। दानिया माने दोनखारलायनाय, लाना खारलायनाय, डाइरेक्ट लाना फैनाय, दाय मारि हैलायनायसो जायो नालाय। बेनिखायनो माने बिदिखौ नुनो जोबोद खमसै। बेफोरबायदि बिबान बानलायनाय, गावनि माने हारिनि माने ट्रेडिसनेल माने हारिमुजों माने सोमोन्दो गोनां बेफोरबायदि माने बिहामजो लाबोनाय बेफोरबायदि नेमखौ माने जोबोद खमसै नुनाया। माने डाइरेक्ट लाना फैनाय, लाना खारनाय, दाय मारिनाय बेफोरबायदिखौसो नुयो आरो। बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जागायनोसै। आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान मिथिखाबाय मा खालामनांगौ, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, बेल आइकनखौ बल थुना लादो। 2K जाथारसिगोन नोंथांमोननि अननायावनो थाबैनो कमप्लिट खालामना होदो। बाजैखौहाय 2 नं सान्तिपुरनिफ्राय 2 नं थारायबारियाव लाबोनाय जादों। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो, जागायनोसै। दायो जोङो नै सान्तिपुर 2 नम्बर सान्तिपुराव सफैबाय। आदानि बाजै लांनो आङो नै बिबान बानदों। दायो जों थांगासिनो। नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय। बिथिं लामाद्राय नै बिथिं दायो दिनै बिबे सानैबो बबेबा टाउन सहराव थांनायाव लामा दथायाव लोगो मोनलायबा मोजां राव आसारजों माथो होलायनांगोन। बेहाय फैदों बबेबा थांनो मोनला बेहाय बै दै गरदसे लोंलां बा गय खान्दिसे जालां
बिदि लामा दथायाव लोगो मोनदोंबा मोजां राव बाहायनांगोन अरायबो दिनै बे समबार साननि गोथार बुब्लियाव आङो अख्रांनि सान अखाफोर हाथरखि अलंबार मिथिंगानि दंफां लाइफां एम्फौ एनला आरो नुजाथिनाय दिनै बहाय रायजो राजाखौ साखि लानानै नोंथांमोनखौ अराय समनि थाखाय बिबाय खाना होनाय जाबाय। मोनलोंग्रा लाखौ सानो बबावबा जायगायाव दोनदो दा सेकेन्ड जाबाय हमना Terima kasih.